যারা চিনো ভিডিও নাই টंनाय ইউটিউব তে সোশ্যাল মিডিয়াতে জন্য হামবায়া ফरो खा हामिया फरो जों तिनार प्रेस फिट खायना बागै जों फाइजाक टिटिएडि हेडक्वार्टार खुमुलुं मटर स्टैंड ताम निमाके जों जतन साइमानो खना ट्रिं बिसिकताल 21 डिसेम्बर 2023 जों साइमानो खना सारा टिप्रासार नामे একটা फेस्टिव खना जों साइमान ट्रिं साइमानो आ ट्रिं नरजै खना खुमुलुं मटर स्टैंड चीनी टिटिएडि गवर्नमेंट बाय ऑर्गेनाइज खाजा लइजाक और खना ट्रिं पाला जन हरन दमके बेलाय और अरेंजमेंट कथमा खाइजाक खना ओ ट्रिंगो चीनी बुबाग्रा फाइनाय चीनी एडिसिनि सीएम ईएम तंमायनाय आम परे चीनी समाजनि हदाकरक जत समाजनि हदाकरक गोबर फाइनाय जों इनभाइट देजाक बरंनो खना खुमलो मटर स्टैंड बेलाय हरन दम खना ट्रिं पाला जानाय आं जतनो आनि खाबाय खो कयनामु जोंगो खना जने पाले फाइलायदि ओ जा जोंहा ट्रिं पालायनाय एन्जय खायनाय तंथलायनाय तार नाचिन टिप्रासार नामे हुकुमु मुकुमु नामे एकटा फेस्टिवनि जों साइमानो ताय ओ खना ट्रिंगो गोबां मा त्रिपुरा हास्टेलनि सामु गोरोब दङ जेमन सिनि दाबिसना चंर फाइनाय बाय सनजिता सं बुकु सरगसि सं फाइनाय ताय आपनो कारै जों साइमानो मिया त्रिपुरा आइडल और जों फिनाल हेंखा जों त्रिपुरा आइडल टॉप 3 विनार रंनाय एक नंबर तंनाय दुइ नंबर ताई 3 नंबर त्रिपुरा आइडल नि जे टॉप 3 तंनाय खना बर ताइसा और ट्रिंगो बर खना प्रोग्राम खाइफैनाय आबागै जत हास्टेल जत लोकना आं कयनाय खाबे खुबे आंथि कयफिरो खना जन और दले पाले फाइलायदि जों थार ट्रिं पालायनाय हरन दं बेले और कतर अरेंजमेंट न लुगि माखना स्टेज लाइट दक खना और अन्य रकम प्रोग्राम हाइसि ता निमाके तो जे हामाया फरा मुसंगो जोंनि एडिसि गवर्नमेंट नबो ता निमाके खना ट्रिं बेसिकली जों और लोकल दंगो प्लस बेसिकली एडिसि गवर्नमेंट अपना ऑर्गेनाइज खाइ दंगो आबागै जतनो कयनाय हायनाय साथिरो खनासि और हास्टेल चिनि जे हाबुबाग्रा तंनाय समाज हदाकर तंनाय बे गोबां मानसिनि और डेलिगेट वीआईपी बर फाइबिनै आहाय हाय हामबाया फारै नंनो कयो खना खुमलुं मटर स्टैंड जों दले पाले फायो जों बसा ट्रिं पालायना बागै हामबाय हास्टेलनि सिंगार बोरा फायनानै थानाव फायनायदा अन हास्टेलनि सिंगार जों तुबुनाय मानि न किन्तु जों खना तुबुग्रालिया तामनि न जतनो बिजि शिड्यूल जों बानो सिंगार तुबुनाय मानि बयले तुबुनाय मानि किन्तु चिनियाव समय बेके समयनि व्यापारनि थांखा प्लास बांला सब ट्रिं पालाय जागो न जों साइमान नका बर वार बिजि जा बागै जों और लोकल सिंगार आंसो बुं खोगा जे दा बिसना चंग तंनाय बा सनि तंनाय आबुनि आल्टि प्राइडल टॉप 3 सिंगार बर खना और जगा बर और ताइ पाफुं खायनाय हामबाय प्राइडलनि जे गानायाबो कयजन आरो टॉप 3 एक मे चैंपियन रुपेश देववर्मा बतंनाय 7 जन आदा तीन जन जे टॉप 3 में रुपेश फाइनाय राहेल कॉलेज फाइनाय ताइ सुस्मिता देववर्मा बर माकथाम तंनाय आरो खना हामबाय माने जों बंला फाइदिनि इनभाइट देनाय बाट अबे पाफुं बर टॉप 3 खायनाय आबो जों माकुला फुरनो आबो मा डिसन नाजाक ताइ नगरे सब फाइनाय फादर हासेन के फाइलिया जोंनि हाबुबाग्रा तंनाय ताइ समाज हदा नखर तंनाय जत हदानि जत हदानि जों अलरेडी बं इनभाइट देजाक ता चिनि एडिजि हापांनि चिनि सीएम सं एएम सार सं बर तंमाने एमजी सार तंमाने